Hello everyone, welcome to BISTI Blog YouTube channel. नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि BISTI Blog YouTube channel खेबसे बयखौबो बरायनो थाबाय आरोना। स' लोगोफोर आं गोबाव सम जाबाय ब्लग भिडिअ लायैया माने दिनैसो गोदान माने ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना। स' नोंथांमोना आंनि बे गोदान ब्लगखौ बयखौबो नायगोनखौ आं आसा खालामबाय। स' लोगोफोर माने गिबियावनो जोंहानि अन्थाइखौ देखायनो सानबाय, नै नायलांदो नैबे जोंहानि अन्थाइ आरोना। माने जोंहानि माने माइ गायग्रा थिलियाव दं आरोना, बियो दलदनो नै दलब माने गथा दं आरो माने नै बेनो आरो नै बेबायदिनो आरोना। नै राउन्ड गिदिंना देखायनो आरोना, नै नायलांदो नै माइ गायग्रा थिलियाव दं आरोना बियो नै ओमफ्राय नै बिथिंथ' नाराथिलियानो खामजोब्बाय आरोना, गांसो गैयिनि सायाव आरो नाराथिलियाबो सोर सावना होखोथाय खामलाबजोब्बाय आरोना। नैबे नै उखुन्दै खुगासिनो दाबो, नाहरलाय र' आं जुम खालामदे। ओइ खन्द'आव उखुन्दै खुगासिनो आरोना, अर खामगासिनो। इयाव मोसौ खायोमोन जोंहाबो, नाराथिलिया दा खामबाय नालायथो मोसौखौ बहाथो खानो बावनो। नैबे माने रायजोनि हा आरोना, जों गामिनि रायजोनि हा बियो। ओरैजाय नै ओमफ्राय नैबे जोंहानि माइ गायग्रा थिलि आरोना, ओइ औवा नुहुरनाया बिथिं आरो जोंहा न'आ। नै नायलांदो ओमफ्राय ओरैजाय नै आरोना, ओरैजाय बै गै जोबथासिम गायो आरोना माइखौ जोंहा। स' लोगोफोर नैबे जोंहानि मोसौ गाय आरोना, नै आंखौसो होसोबोदों माने गांसो गैलाना, आंखौलाय मानो होसोबोदों आरो नैबे ओइथिंबो दं। ओमफ्राय नै अबस्था गैला, गांसो मोजां मोनजायासै नालायथो रानजोबथारबाय मोसौफ्रानो। आरो नै नाराथिलियाबो रानजोबथारबाय नै लोगोफोर, नै अखाबो हाथाराखै नालायथो रानस्रावस्राव जादोंथार आरोना। आं दायो गिदिंलांगासिनो आरोना लोगोफोर, माने जोंहानि दुब्लिथिं माने बेरायगासिनो आरो आङो। माबायदिदों बार सिउ सिउ बारदों आरोना, एकदम नै लोगोफोर माबायदि गोथार मंगलबार सान आरोना, गोथार मंगलबार आरोना दिनै। बिदिनो मा खालामनो साननानै मोनसे ब्लगखौ लाबाय आरोना लोगोफोर, ओरैनो गोदाव सोराव मोनदों नालायथो लासाबबाय आरो दिनै। गोबाव सम जाखाबाय ब्लग भिडिअ लायैया आरोना, दिनैसो लालायबाय आरोना। नोंथांमोना बोरै दं आरोना खोन्थाहरदो। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरलायदो आरोना। लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्टस खालामना गालांदो आरोना, जोबोद गोजोननाय मोनगोन आं लोगोफोर। आरो नोंथांमोना आंखौ अनसायगोनखौ आं आसा खालामो।